दाउ बेदर नैबे अमा हायबाय माखासे ओमफ्राय नैबे लाब्रा नैबे ना दालिया सिङाव थाबाय बेबो ओंखाम नैबे दै गुदुं फुदुंदों माइरं होनांगौखाय फैदो 사탄문당 식탁 không được đấy जायनि थाखाय बै समाव नैबे दर्शन होननाया बिमा बिफाजोंल' फैयोमोन सानै लोगो लानानै खिन्थु दाना बाय बाहागि लाना फैयो हरहां जानानैसो सोंनांगौ आफानि सोरबा खांनासो नै आंना होननांगौलै नांला आंबो जाना फैखाबाय जौ लोंनानैसो गोजोननाय मोनदोंदां आंहाथ' सिगां गोजोनखादों Nhiều